हा खोनासं लेडे बेगद लाजिनाय मोनदों आं गावखौनो गाव ख्रिस्टियान होननानै लानो मानो होनोब्ला जोंनि ख्रिस्टियान लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रासो बांसिन हलि खेला गेलेग्रा जाबाय। बिथाङाबो डाइरेक्टलि बुङाखै हिन्दु धोरोमनि एबा हलि गेलेनायनि बागै डाइरेक्ट हलि गेलेग्रा हिन्दुफोरखौ बुङाखैना ख्रिस्टियानफोरखौसो गावनि ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौसो बुंदोंमोन आरोना। स' बेयावहा आङो फंसे फिसा बाथ्राखौ आं सोसनो मानो होनोबा जोंनि बर'फोरनि धोरोमा दायो हिन्दु नंलिया मिथिबायना जोंनि बर'फोरनि धोरोमा दायो हिन्दु नंलिया दायो बाथौसियाम जाबाय। थ' बाथौसियामखौ बुजिदोंब्ला बाथौसियामनि बाथ्रा लानानै बुङोब्ला जोबोद मोजां। हिन्दुआथ' हिन्दु गोबां हिन्दु दङ बर'आल' हिन्दु गैया दे बर'आल' हिन्दु गैया गोबां हादराव ना बे वर्ल्डआव बुहुमाव हादराव हिन्दु गोबां दङ। स' ख्रिस्टियानाबो दङ ख्रिस्टियानाथ' वर्ल्डआवनो बांसिन होननानै जों बयबो मिथिखायो। थ' नोंथांमोना शेयार एबा सार्च खालामनानै नायोब्ला एबा गिदिंनानै नायोब्ला नुगोन नोंथांमोनानो नोंथांमोननि मेलेमजिबि गियानजों नोंथांमोना बिजिरदो। मानो होनोबा जोंनि बर'फोरा नंगौ तिब्बतनिफ्राय फैनाय आसामावहा गिबिसिन बाथौ धोरोमखौ सिबिदों। दायो जोंना सेन्सासाव फैनाय मथे जोंनि बर'फोरा बाथौसियाम मोनबाय। माखासे ख्रिस्टियानफोराबो गोदो ब्रिटिशनिफ्राय लानानैनो बै समनिफ्रायनो माखासे ख्रिस्टियान लानाय बर'फोरा दासिमबो थांनानै दं। बर'आ बर' ख्रिस्टियान दं ना आरो बर'फोरा बर'यैनो हिन्दुसियाम जों सेन्सासाव लिरजाबाय। दायो हिन्दु होननानै गावखौ मख'आब्लाबो जासिगोन। हिन्दुजियामजों नाम मुं लिरजानायलाय जोंनि बर'फोरा हिन्दु बाथौसियामफोरा बाथौसियाम बुंनानै लायोब्ला जोबोद समायनाय खोनायो आरो बेफोरखौ लानानै हिन्दु ख्रिस्टियान होननानै दावराव दावसि खालामाबानो जोबोद गोजोनथाव जोंनि बर'फोरा। माखासे बुंनाय रावफोराव बिथांनि ब्रादारनिया गोबां गोरोन्थि जादों। मानो होनोबा जाय ब्रादारा बुंदों हलि गेलेनो मोना बियो नंगौ गावनि ख्रिस्टियान फंबाय बिनानाव एबा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ बियो थांखिनानै बुंदों बियो रावखौबो हिन्दुफोरखौ बुङाखै। थ' नोंथांमोना भिडिअसखौ क्लियारै नायलां आङो गुड फ्राइडेनि सोमोन्दै एबा हलि गेलेनो मोनै सोमोन्दै आङो फारियै बिजिरलांनि। बे फंबायनि रावखौ खोनासंगोरागोल बिनि उनाव आं बे फंबायखौ जवाब होगोन नोंसोर बेखौ नायगोरागोलाव बे भिडिअखौ। लाजिनाय मोनदों आं गावखौनो गाव ख्रिस्टियान होननानै लानो मानो होनोब्ला जोंनि ख्रिस्टियान लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रासो बांसिन हलि खेला गेलेग्रा जाबाय। ससियेल मिडियायाव नाय नोंसोरो लिरनायावलाय नायनायावलाय रजालि माला गानसिगोन नाथाय बिसोरो हलि खेला गेलेयो बिसिबां लासिं सिं। जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोर आं 100नाव मथा-मथि 30%ना ओरैबायदिसै माने सायावल' रजालि माला गानलायथिगोन। आङो जिबनाव बेफोरबायदि भिडिअ बानाया दिनै फार्स्ट टाइम आं भिडिअ मोनसे बानायदों। बे फंबायनि खोथा खोनासंनो आं मोजां नाङाखै। नों मा होनदों खृष्टान धोरोमा हिन्दु मा होनो हलि गेलेनो मोना खृष्टान धोरोमा हलि गेलेनो मोना थिग दं नोंसिनि खृष्टान धोरोमा हलि गेलेनो मोना मालाय गेलेयो गेलेया मालायनि न'खरनि खोथा नोंहा बुंनो जेबो इहाय मोनथि गैया। जा नों सोर बुंग्राया हा नों मा धोरोम जोंनि हिन्दुखौ नोङो निग्लेक्ट खालामनासो खोथाखौ दानस्लायनासो बुंदों नोङो होमबाथ' नोङो जोंनि हिन्दुखौ बिलकुल माने पसन्द जाया सैया नोङो होमबाथ' जोंनि हिन्दुआ नोंनि थाखाय मानसियानो नङा माने जोंनि हलि गेलेनाया नोंनि थाखाय मानसियानो नङा। जोंनि हिन्दु धोरोमाव जि हलि गेलेयो टेवार फैयो नोंनि थाखायथ' माबा नङा नोंनि खृष्टानाल' गिदिर होनबा नोंनि खृष्टानाल' नों गिदिर होनबा हा खोनासं लेडे बेगद नों मालाय गेलेयो गेलेया मालायखौ नोंहा बुंनो थाखाय जेबो पावार गैया मिथिबाय। आरो खोनासं नोंनि फेमिलिया गेलेयाबानो जाबाय नों जुदि गेलेजानो बादोंबा नोंनि फेमिलिखौ नों खाथाबनानै दोन मिथिबाय। आरो हिन्दुनि न'आवबो थांनो थाखाय खाथाबनानै दोन खिन्थु नों मालायनि न'खराव मा खालामदों मा खालामाखै मालाय सिख्लाफोरा मा खालामदों मालाय सेंग्राफोरा मा खालामदों नोंहा बुंनो जेबो मोनथि गैया मिथिबाय। बिथाङा बुङाखै जे माखासे हिन्दुफोरखौ बुंदों एबा डाइरेक्ट थांखिनानै बुंदों बे बिथाङाबो बुङाखै। जाय ब्रादारा बुंदों मा नाम आं मिथिया खिन्थु बेबो गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ बुङाखै गावनि धोरोमनि मानसिखौसो बुंदों थांखिनानै गावनि धोरोमनि मानसिखौसो बुंदों गावनि ख्रिस्टियान धोरोमखौ थांखिनानैसो बुंनाय जादों। थ' बेयावहाय बे ब्रादारा फैनानै गावनि धोरोमखौ जोंनि धोरोमखौ नेग्लेक्ट खालामदों होनना बुंनाय बेबायदि रावानो फैनो नाङामोन। दावराव दावसि जायो बेबायदि बुंलायलायोब्ला बुजिलायाब्ला। मानो होनोब्ला नोङो बुंनोब्लाबो मोजां रावजों बुंनो हायोमोन नाथाय नोंनि खुगानि ओंखारनाय रावा ओरैबायदि अगियाननि बाथ्रा बियो मालाबाबो गनायजाथाव जाया। नोङो बुंनो हागौमोन मोजां रावजों नोंनि मोननाय नोंनि सोलोंनानै मोननाय मोजां गियान गुन गोनां रावफोरजों नोङो बुंनो हायो रिप्लाय होनो हायो नाथाय नोंनि अगियान इमान गाज्रि रावजों
नोङो सोरखौबा सोंखारिब्ला मालाबाबो गनायजाथाव जाया। बिथाङाबो बुंदोंमोन धोरोमनि बागै जेन'ब्ला जोंनि माखासे ख्रिस्टियानफोरासो हलि गेलेग्रा जाबाय। बाट बियो गावनि ख्रिस्टियान धोरोमनि सुबुंफोरखौसो बुंदों। नंगौ बेबो थारखौनो बुंदों, नाथाय गोरोन्थि बुङाखै। मोननैथिंबो नायनानै फारनैथिंबो नायोब्ला फारनैथिंबो एखे समान। बेयाव दावराव दावसि जालायनांगौनि गोनांथि गैया, ट्रल खालामनांलायगौनि गोनांथि गैया। मानो होनोबा गावबागाव धोरोमाव गावबागाव रुल्स थायो। दायो आं फोरमायनो सानदों मानो जोङो हलि गेलेनो मोनाखै एबा हलि मानिनो मोना। जोंना गिबियावनो आङो नैबे आंनि बोसोननिफ्राय आंनियाव बोसोनाव लिरनाय दङ, एबा आंनियाव माने जोंनि धोरोमावहाय बेयावहाय लिरनाय दङ। जोंहा बोसोन गोबां गिदिर बाइबेल दङ, जों बेखौनो जों फल' खालामो नालाय जोंहा बेयाव लिरनाय थानायलाय बुंदों। रमारिफोरनि 12 अध्याय 2 पदनि ससेल' खोनासं। मानोना बेयाव लिरनाय दङ, बेनिखायनो जोङो हलिखौ मानिनाय जाया। बाट मानियो बांसिनानो हस्टेलाव थानाय एबा हस्टेलफोराव थानाय गथ'फोरा गोबां हिन्दु ख्रिस्टियान थाफैयो नालाय, बेयाव बबेबा हस्टेलावहाय गथ'फोरनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय हस्टेलावहाय फालिनाय जायो दै। अबेयावबा मानो होनोबा हिन्दु गथ'फोर फैनायलाय जों मानाथ' खालामनो हाया, बिथांमोना गेलेथों। नाथाय बेयाव लिरनाय दङ जोंनि बोसोनाव, जों बोसोन मथे जोङो इसोरनि एबा बाइबेलनि बोसोन मथे जों फल' खालामोब्ला बेयावहाय लिरनाय बायदियै जोङो मानिनो मोना एबा खालामा आरोना, खालामनाय जाया। रमारिफोरनि 12 अध्याय 2 पदआव लिरनाय दं, बे संसारजों गोरोबनो नाङा। बे संसारजों गोरोबनो नाङा। बेयाव गोबां गिदिर मिनिं दं। बे संसारजों गोरोबनो नाङा। मानो? संसारा जाहैबाय रं बिरंग ना, पिकक दावराय बायदि समायना संसारा। दावराय बायदि गोबां रेनब' कालार मोनगोन, दावराय बायदि समायना रमायना गोबां कालार मोनगोन। जों संसार बायदि गोरोबनो नाङा। जेरै जों हलिखौ मानियो गोबां रं बिरंगजों ना, गोबां कालारजों, नाथाय बेयो संसार बायदि गोरोबनो नाङा। बेयावनो लिरनाय दं बे संसारजों गोरोबनो नाङा, नाथाय नोंसोरनि गोसोनि फोदान जानायजों गोदान जा, जेरै नोंसोर इसोरनि गोसोखौ माया मोजां आरो नाजावजाथाव आरो दाग गैयै बेखौ मिथिनो हानाय बायदि। बेयाव गोबां मिनिं दं। बेखौ इसोरजों लोगो लाफाग्रा एबा बाइबेल फरायग्रा एबा गोथौयै सानखांनो हानाय मेलेम गोनां बिथांमोनासो बे सोदोबखौ बुजिगोन। ओरैनो फरायलांबाय थाग्रा बाइबेल बोलालांबाय थाग्राफोरा बेखौ बुजिनाय नङा। बाट बेयाव गोबां मिनिं दङ। बेनिखायनो जोंना बोसोनाव लिरनाय मथे ब्रादारा बुंदोंबो जानो हानाय जों ख्रिस्टियानफोरा मानो हलि गेलेयो, मानो हलि गेलेदों, बेफोरखौ बियो बुंदोंबो जानो हागौ। बाट बेयावहा आरो गोबां ओंथि दङ जोंनिया। नैबे बे मासावहा ना गुड फ्राइडे जायखौ बुंदों, गुड फ्राइडे आरो इस्टार सानडे, जों बेखौ बोसोराव खेबसे ख्रिस्टमास बायदियै गोबां गिदिर फालिनाय जायो, जायखौ इस्टार सानडे, गुड फ्राइडे ना। बेखौ ख्रिस्टमासखौल' जोङो गिदिर फालियो बे नङा, जों इस्टार सानडेखौबो गोबां गिदिर फालियो। जेरै गुड फ्राइडे बुङो, गुड फ्राइडे नोंथांमोना खोनायो, मानो गुड फ्राइडे बुङो नङा होमबा? थ' दायो जोङो बे हलि दिनाव रंजानाय बोथोर जायो नङा होमबा? नाथाय बे रंजानाय बोथोराव जोंनि जिसु ख्रिस्ट'आ गोबां खस्थ'यै क्रुस गलगथा हाजोआव दा गाखोनो थाखाय 40 दिन 40 हर बियो गितसुमानि गार्डेन होननायाव बियो 40 दिन 40 हर जाया लोङा उपबास होननायखौ नोंथांमोना मिथिगौ। उपबास माने उदै बासिनानै ओंखाम जायालासिनो दै लोङालासिनो ना 40 दिन 40 हर गितसिमानि गार्डेनाव बियो अन्थाइ थापायाव हान्थु खरायनानै बियो प्रेयार खालामबाय दंमोन। थ' बेखौ लानानै जोंनि ख्रिस्टियानफोरा, बाट जोंनि ख्रिस्टियान माने गासै ख्रिस्टियानखौबो आं बुङाखै, माखासे जोंनि केथलिक ख्रिस्टियान जाय गोदोनायाव रजारि माला गानो, बाट गासैबो गानो, माखासे जोंनि केथलिकनि अनगायैबो गोबाङानो रजारि माला गानो। बाट अब्लाबो जाय रजारिखौ प्रेयार खालामो, मानियो ना, नोंथांमोना गोबाङानो दा कनफिउस जागोन नैबे रजारिखौ बुंदों। बेयावहाय बे रजारिखौ गोबाङानो गानो, नाथाय जाय बे रजारिखौ साननो रोंनाय, आरो गोबाङानो गुबुन डिनोमिनेसननि मानसिफोराबो रोंगौ, हिन्दुफोराबो रोंगौ, जाय हस्टेलाव थानानै देरनाय एबा ख्रिस्टियान हस्टेलाव फरायनाय बिथां गथ'फोराबो रोंगौ नंगौ। नाथाय आं बेखौ बुंनो फैयाखै जे, आं बेखौसो बुंनो फैदों जेन'बा केथलिक ख्रिस्टियान महरै नैबे रजारिखौ गाननाय गासै ख्रिस्टियानफोरानो माने नैबे सप्तायाव एबा बे सप्ता नङा, बे मासावनो 40 दिनखौहाय
उपबास थायो बाट खायसे हायो खायसे हाया खायसे हायैफोरा मा खालामो फ्राइडे सप्तानि नैबे फ्राइडेआवल' ओंखाम जायालासिनो उदै बासियो नाथाय जायफोरा हानाय स्ट्रं एबा मा स्ट्रं माने बेबायदिनो सानाव जायालासिनो मोनायाव जायो बेबायदि खालामनानै 40 दिनखौहाय फालिनाय जायो बे समाव दुखुक होनो जों दुखुकनि बोथोर जिसु ख्रिस्टनि दुखु सैनाय समखौ फालियो गुड फ्राइडेसिम गुड फ्राइडे जेब्ला जिसुआ थैगोन अब्लासिम जोंनि माखासे काथलिक ख्रिस्टियानफोरा बेदर जाया दे बेदर जाया बे समसिमहालागै जों रंजानाय गैया जोंहा रंजानाय फालिनो मोना बेनिखायनो जों हलिखौ फालिनाय जायाखै एबा फालिनाय जाया बेनिखायनो जोंनि माखासे ख्रिस्टियानफोरा माने बे 40 दिनसिमहालागै गुड फ्राइडेसिम बेदरखौ जाया ना बेदर दावदै बेफोरखौ जाया खायसे जाया आं गासैखौबो बुङाखै नाथाय जायफोरा फालिदों बिथांमोना गोरायै प्रेयार खालामदों आरो गोरा प्रेयार खालामग्रा सुबुंफोरानो बेदर जायालासिनो एबा उपबास थानानै उखै जानानै बिथांमोना प्रे खालामगासिनो दङ बिथांमोना बे मासावहाय बे हलिखौ फालिनाय जाया आरोना बेखायनो बे ब्रादाराबो खिजानोबा फोरमायदोंमोन नाथाय आं बिथांनि बागैबो आं बुंनो फैयाखै आरो बिथांनि बागैबो आं बुंनो फैयाखै आरोना माने गेजेरावहा कन्ट्रभार्सि जानाय एबा बेले बेजे जानाय आं बेखौसो फोरमायदों आरोना माने मानो हलि फालियाखै एबा मानो बेबायदि बाथ्राखौ दिहुननाय जादों ना बे सप्ता एबा बे मासावहाय 40 दिनखौहाय उदै बासिनानै बा बेदर जायालासिनो ओंखाम जायालासिनो गोबाङानो प्रेयाराव नांथाबनानै दङ जिसुनि दुखु सैनाय सम आरोना बे बोथोरा बेखायनो हलिखौ रंजानाय महरै फालिनाय जायो नालाय बेखायनो रंजानाय गैयै जोंहा माने हलि फालिनाय जाया आरो स' बेयावहाय जेब्ला गुड फ्राइडे जागोन गुड फ्राइडेनि उनावहाय सुनिबारावहाय जोङो आरोबाव गिर्जा न'आव नेहैबावगोन माने जिसुआ थैनायनि उनाव सानथामनि उनाव सिखांफिनदों नालाय देवबार फुङावहाय देवबारावसो जोङो ना बेदर फिसा बिदि जानाय जायो आरो स' गोबाङानो जोङो दायो गोजानाव थानाय मथेलाय आरो गोबां मानसिफोरानो गावनि नांगौनि थाखाय गोजानाव थाफैनाय बिसोरो माने फालिनो हाया जायो आरो बेफोरखौ गिर्जाफोराव हाबनो हाया जायो बेखायनो खायसेबो बावगारनायबो थायो स' बेफोरखौ गाज्रि मोनलायनो नाङा आरोना आरो बाथ्रा फंफ्रोमबो जोंनि बुंनाय रावानो बिस गोनां जायो माब्लाबा समाव जोंनि बुंनाय रावानो सोरखौबा साहोनोबो हायो ओंखायनो बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजाङै बुंनाया मोजां गाज्रि रावजों नङा सोरखौबा बुजायनोब्ला बिथांखौबो मोजाङै बुंनो हायोमोन बाट बेफोरबायदि गाज्रि राव बुंनायाव आंबो दुखु मोनदों स' लोगोफोर भिडिअसखौ बारा गोबाव खालामलिया थेंक इउ स' माच